खुलुमबाय लोगोफोर आं दिनै JSB Advice365 चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम मोनसे गोनां टपिकखौ लानानै नोंथांमोननिसिम खाथियाव फैदों। नोंथांमोना मिथिगौ आं गोबाव सम मालागै गोबां जेंनानि जाउनाव JSB Advice365 चेनेलाव आं कन्टेन्ट फोसावनो हायाखैमोन। मानोना आङो आंनि JSB Advice365 चेनेलनि माखासे टेक्निकल प्रब्लेमाव गोलैनानै आङो माखासे जेंनायाव गोलैनानै आं चेनेलाव फैनो हायाखैमोन। मानोना आंनि यूट्यूब चेनेला माबा लांखावनो मनिटाइजेशन जादोंमोन। नाथाय मनिटाइजेशन जादोंब्लाबो आं बेखौ मनिटाइजेशन एप्लाइ खालामनायाव 2 टाइम्स फेलार जादोंमोन। 2 टाइम फेलार जादोंमोन आरो 3 टाइम्सआव आङो मनिटाइजेशन एप्रुव मोनदोंमोन यूट्यूब पार्टनार प्रग्रामनिफ्राय। नाथाय आङो गावखौनो बे यूट्यूब चेनेलखौ लानानै जोबोद जेंनायाव गोलैदोंमोन। मानोना आङो बे यूट्यूब चेनेलाव 1000 निख्रुइबो बांसिन भिडिअ आं बानायदोंमोन। नाथाय आंहा मोनसे गोरोन्थि जादोंमोन दि यूट्यूब चेनेलाव फैनायनि आगोलाव यूट्यूब चेनेलाव माबादि कन्टेन्टखौ लानानै माबादि कन्टेन्ट क्रिएट खालामब्ला माबोरै यूट्यूब चेनेला मनिटाइजेशन जायो आरो मनिटाइजेशन जानो थाखाय माबादि भिडिअ बानायनायनि गोनांथि दङ बेनि सायाव आंहा बै समाव गोबां नलेज गैयामोन। आरो आं यूट्यूब पार्टनार प्रग्रामनि यूट्यूबनि जि पलिसिफोर बेफोरखौ आङो मोजां रोखोमै फरायनानै नायाखैमोन। जाउनाव हरखाबैनो यूट्यूब चेनेलखौ खुलिनानै बावहाय गोबां रोखोमनि कन्टेन्ट लाबोदोंमोन। जेरैहाय दावबायनाय, जेरैहाय सावरायथाय, रादाबनि आइटेम, ओंख्रि ओंखाम संनाय बायदि बायदि बां मोखांनि भिडिअफोर बावहाय आपल'ड खालामनाय जादोंमोन। नाथाय बां मोखांनि भिडिअ आपल'ड खालामनायनि जाउनाव आंनि चेनेला जौगादोंमोनब्लाबो मनिटाइजेशन जानायनि बिथिङाव गोबां हेंथा मोनदोंमोन। मानोना यूट्यूब चेनेलाव होखानाय माखासे नेमखान्थि बायदियैब्ला बेनि जिथु टपिक बा कन्टेन्टआ सोलोंथाइ बा सोलोंथाइ बा ट्रेभेलिं दावबायनाय आयदानि बा दावबायनाय, रादाब आयदा बा रादाब आयदा, दानाय लुनाय बा दानाय लुनाय आयदा, ओंख्रि ओंखाम संनाय बा ओंख्रि ओंखाम संनाय आयदा बा बेफोरबादि मोनसे लेभेलजोंल' थांनांगौमोन। नाथाय गासैबो बिथिंखौ आं लाब्रा खालामनाय बायदि जादोंमोन। जाउनाव आं बे आंनि 1000 निख्रुइ बांसिन भिडिअखौ दानै 4000 सामथिं भिडिअखौ लाखिनानै आं मोनसे लेभेलनि सिरियेलि साजायनानै बेखौ दानजोबनायनि इयुनाव 3rd टाइम एप्लाइ खालामनायनि इयुनावसो आंनि चेनेला मनिटाइजेशन जादों। दा बे मनिटाइजेशन जानायाव माखासे जेंना फेस जानायनि जाउनाव आं गोसो बायग्लिनानै भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन। जायनि थाखाय आं दिनैसो मनिटाइजेशन 3rd टाइम एप्लाइ खालामनायनि इयुनाव यूट्यूब पार्टनार प्रग्रामा आंनि चेनेलखौ एक्सेप्ट खालामनायनि इयुनावसो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनखौबो आं खावलायोदि यूट्यूब चेनेल बानायनाया गिदिर खोथा नङा। यूट्यूब चेनेलखौ माबोरै सालायनांगौ आरो यूट्यूब चेनेलाव माबादि भिडिअखौ गावनि थिखानाय कन्टेन्टनि सायाव बेस खालामनानै गासैबो भिडिअखौ बेबादिनो मोनसे मोखांथिङै दावबायबोहोनानैसो नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनो हागोन। सोलोंथाइ बा सोलोंथाइ, दहायनो बुंखादों, सोलोंथाइ बा सोलोंथाइ, दावबायनाय बिथिं बा दावबायनाय बिथिं, रादाब आयदा बा रादाब आयदा, मटिभेशनेल भिडिअ मटिभेशनेल भिडिअजों थांनांगोन। ओंख्रि ओंखाम संनाय बा ओंख्रि ओंखाम संनायजोंल' नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ बा नोंथांनि चेनेलखौ खालामनो नांगोन। नाथाय माल्टि फेसेस थामहिनबा गोबां मोखांजों भिडिअ बानायनानै नोंथाङा आपल'ड होनानै गोबां सुबुंनि साबस्क्राइबार मोनब्लाबो, गोबां आवार्स जाब्लाबो, घन्टा जाब्लाबो नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनायाव गोबां जेंना जागोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनाबो जाहाथे आंनि बादि
बे जेंनाजों जाहाथे बुसोमजाया आरो टाइम इज मानि होननाय खोथा दं। आं जेरै 1000 भिडिअनि गेजेराव दानै आङो 417 भिडिअसफोरखौल' दा दोनदोंमोन। बेनि उनाव आं थार्ड टाइम मनिटाइजेशननि कारणे एप्लाइ खालामदोंमोन। दा बै दानखानाय 500नि बारा भिडिअफोरनि जि टाइम बा लेबार बा खरसा बेफोरो ओरैनो दैयावनो थांनाय बायदि जाबाय। दा बेफोर 500टा भिडिअ बानायनायाव सासे मानसिया सासे इउटुबार दा जेसेबां खस्थ' मोनो आरो बेखौ एडिट खालामनायाव जेसेबां खस्थ' आरो बेखौ आपल'ड खालामनायनि थाखाय माखासे नेट पेक बायनानै बेखौ आपल'ड खालामनाय जायो। दा बेफोराव गोबां भिउ फैदोंमोनब्लाबो नाथाय बेफोरबादि गोरोन्थिनि थाखाय आंनि भिडिअआ मनिटाइजेशन जायाखैमोन। नोंथांमोनाबो बेफोरबादि जाहाथे खहा खालामा, नोंथांमोननि भिडिअआ जाहाथे मोनसे लेभेलजों थांनानै मनिटाइजेशन जानो हायो बेखौ नोजोर होनानै भिडिअ खालामनायनि गोनांथि दं। गोबां मानसियानो इउटुब पार्टनार प्रग्रामनि माखासे पलिसिफोरखौ मिथियैनि जाउनाव बेफोरबादि जानला मेनला भिडिअ आपल'ड खालामलाबायनानै भिउ साबस्क्राइबार आवार्स मोनब्लाबो जों मनिटाइजेशन जानो हाया। जाउनाव इउटुब केरियारनिफ्राय गोजान जानानै थानो गोनां जायो। मानोना जों माबा मोनसे खामानिखौ मावनायनि आगोलाव खोब दिदोमै बेखौ साननानै मावनायनि गोनांथि दङ आरो जाय आयदायाव नोंथाङा गोरों बे आयदायावसो नोंथाङा नोंथांनि चेनेलनि जि कन्टेन्ट बेखौ क्रिएट खालामनो नांगोन आरो बे चेनेलाव होनाय माखासे टपिक बा कन्टेन्टफ्रा बे मोनसे लेभेलजों रिलेटेड जानो नांगोन। दा बेफोरबायदि आइटेमजों नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामनानै होयोब्ला खम समनि गेजेरावनो नोंथांमोना मनिटाइजेशन जानो हागोन आरो नोंथांनि बै खस्थ' खालामनाय जि भिडिअफोर आपल'ड खालामनाय बेफोरखौ दानाबासिनो नोंथाङा बेफोरनिफ्राय मोननाय भिउ आवार्सफोरखौ नोंथाङा लाखिनो हागोन। नङाब्ला नोंथाङा मोनसे समाव बे भिडिअनि कन्टेन्टखौ साजायफिननायावनो नोंथाङा गोबां मोखाङारि भिडिअ बानायफ्लांदोंबा बेफोरखौ दानफिननानै मोनसे लेभेलनि सिरियेलि खालामनानै होफिननो गोनां जागोन। जाउनाव नोंथांनि सिगाङाव होबोनाय भिडिअफोरखौ नोंथाङा दानफिननो गोनां जागोन आरो जायनि खस्थ'आ ओरैनो दैयावनो थांगोन। जाहाथे बेफोर खस्थ'आ दैयावनो थाङा बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय मोननाय जि नलेज बेखौ नोंथांमोननो दैथायहरबाय। नोंथांमोना जाहाथे आंनि बादि गोरोन्थि खालामनानै नोंथांमोननि चेनेलनि जौगानायखौ खहा खालामा। मिजिंथियो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ हाजासे सापर्ट होबाय, गोबां सुबुंफ्रा नायबाय, साबस्क्राइबार खालामबाय, बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब मोनामोनब्ला आं दिनै आंनि JSB Advice365 इउटुब चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनो हानाय नङामोन। मिजिंथियो उन बुब्लिफ्रावबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो बेबायदिनो अराय सापर्ट होलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। आं अरायसम बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै बेस खालामनानै गोबां टपिकफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोनानै बिनि रियेलिटिखौ दिन्थिनो नाजालांबाय थागोन। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ अराय मोनलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। गिबियावनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट होनायनि थाखाय, साबस्क्राइब खालामनायनि थाखाय, नायनायनि थाखाय गासैनिसिम उन्दैफोरनो अननाय आरो गेदेरफोरनो सिबिनाय बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।